थाइजेनहांबाय नै भेनिलाया भेनिला नैबे जाबाय चकलेट थाइबायानो नै फिथाइया वाव गिदिर गिदिर ना खुलुमबाय बयनिसिमबो हेलो एवरीवन वेलकाम बैक अगेन लोगोफोर फिन खेबसे चेनेलाव बयखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय तो लोगोफोर आङो दिनैहाय दाबसे जायगायाव दंफैयो भेनिला बागान स' एसे नायदों आरो आंबो माने गायनो थाखाय प्लेनिं खालामदों आरोना तो बोरै लागायनांगौ आरो फार्स्ट समावहाय एसे माने कनफिउस जायोना तो माबोरै लागायनांगोन तो इउट्युबफ्रावहाय नुबाय थानो मोनो नाथाय गावनि मेगनजों एसे नायोब्ला बांसिन बेवहाय नलेजखौ मोनो आरोना तो बेनिखायनो दिनैहाय एसे बागानाव बेरायफैदों बेवहाय माने फिथाइयाबो थाइबाय स' आंबो माने लागायनो सानदों आरोना आङो दिन्थिलांगोन लोगोफोर बेवहाय फिथाइबो थाइबाय आरो बेबायदिनो चकलेटबो दङ तो बे चकलेटआबो बेबायदिनो फिथाइ थाइबाय आरोना तो लोगोफोर नायलांबाय थायोब्लानो जाबाय आङो दिन्थिलांगासिनो फिथाइ थाइबाय बारा गोलाव जाथ'वाखै आरोना बेफोर लावाखै बारा फिथाइया नैबे जाबाय चकलेट थाइबायानो नै फिथाइया वाव गिदिर गिदिर ना गासिबो चकलेट गोजा